बेलाइनो वानमा सिंसा कक्टमा फाइ सकपाइका शान्ति बाजार बगाफा ब्लक बाइ खबजाक लक्ष्मी सरा राय गामि आमचाइनि साइमानखा फुंगो मुया फाइना थांगै गं बाइ वारजाखा बसाइ चिरिगमा खरां खोनावै थांगै नगैखा भिग्न सिरियास एबा गं बाइ वारजाखे लगे लगेनो बसाइ होनजांनाय शान्ति बाजार सा खामनग लाङै थांगा फियाबा बाराय सिरियास जंमा बाय शान्ति बाजार सा खामनगनि जिबि हस्पिटाल रेफार खाइर हजाखा যে দশম দিনিয়া বিনি গতরানা নগৈ নরতে বিদিয়া কভারেজ খাইনা ফায়ার বাগৈ বেলা বেলা হামবাই কামনি হিকে जोंग WhatsApp ग्रुप नु थांगो भिडियो नु गय जोंग बेला खायाव गय जिन गुमाति न थाइबाय का थाइनानि बाथु बानानि सबायमान एरपरे बनो नु खाय भिडियो वन साइड पुरा मकल नु ता करि खाता या करि ना তাই अटैचमेंट করে शान्ति बाजार सबाइका शान्ति बाजार करे बनो ताबो बनि सार्जारि जलेका सार्जारि कमप्लिट खा ताबो काहन दंगो पितु डक्टर नालाय सुगार काहि खान्या सालायनाय किन्तु फैमिली बेलाय तु गया फैमिली जनो 500 टाका समान खाइ तो यागो आमबगै बेलाय खा थानाय नरना तो खागोनां बररा फैसा बेबायदि रां फैसा दिगदिगे फानो फानखौनो बेबायदि ताइ हिके नक बाय आधा घन्टानि हाजालो बयाबा मुखमै सिजनबा ना हारुय खुबै ना हारुय आबनो संसावै फुक सना थांखानियो अ गंबाय मालायका वन साइड गंनो नगैताय वन साइड काति थांगोन बरेबो अ गंतायसा आयां थां तासखा कांगाय बताय खाना जागा करिखा ओमफ्राय बनो गंखाताके फाइ बनो एटेक खाइपेका एरपरे पारानि बररो बिनि आवाज खोनाखा जे बचेरिक माने अ चेरिक मान खोनावै पारानि बररो बो थांनायखाय गंनि खरां खोनाखांखाय बर थां कथाकै अको थांगे एतको खाइमालिया बो वारो सुबाये अ गंनो आवाज खाइ खारैखा एरपरे बनो थांगै रि बायदो तुइ थसावै बनो डाइरेक्ट शान्ति बाजार हस्पिटाल शान्ति बाजार सबाइका कासबा ताबो बिनि लांमा तो दंगो एकोनो बो बादे मानसिनि बानजियाबो जों साइमेया इसोरनो जब दुआ सानाय बिनि बागै आंबो ननो जनो रिक्वेस्ट जब किसा हेल्प खाइबाय